आसामनि LAC लेभेलनि मोसाखावरि मोसानाय सामार वर्कशपआ 15 जुलाइनिफ्राय जागायनानै दिनै 30 जुलाइआव थुंगिबाय। आसाम सरकारनि कालचार एफेयार्स बिफाननिफ्राय बिथोन होनाय बायदियै क'क्राझार जिल्ला 1 नं गसाइगाव LAC बियाबनि सिङाव थानाय भुमका गेजेरारि गोजौसिन फरायसालियाव खुंनाय समाव गाहाय आलासि महरै नुजाथिदों मेजिस्ट्रेट अभिजित साहा आरो भुमका गेजेरारि गोजौसिन फरायसालिनि गोरायुं धनन्जय मोसाहारि लोगोसे फोरोंगिरिफोरजों लोगोसे समाज सिबियारि बिथांमोना हाबाफारियाव बाहागो लादों। फारसेथिं टिपकाय गोजौसिन फरायसालियावबो खुंनाय समाव पद्मजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि आन्दलन ब्रह्म, टिपकाय गोजौसिन फरायसालिनि लेङाइ गोरायुं हिडिम्ब ब्रह्म आरो गोबां समाज आफादफोरनि बिबानगिरिफ्रा बाहागो लादों। हाबाफारिखौ मंगलाजरा बादारि कालचार ग्रुपनि आफादगिरि गसाइ कुंगुर ब्रह्म आरो नेहाथारि अमिय कुमार बसुमतारिमोननि बानजायनायजों बड' फक डान्सखौ बिथा खालामनानै थाखो 6 निफ्राय जागायनानै थाखो 12 सिम गासै फरायसुलिफोरखौ लानानै मोसाखावरि मोसानाय फोरोंनाय मावबादाया 15 साननि थाखाय सोलियो आरो दिनै थुंगियो। हाबाफारियाव पर्बतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि आन्दलन ब्रह्म बिथाङा खौरांनि गेजेरजों माखासे बिबुंथि लाखियो। स्कुलावहाय जे 15 तारिखनिफ्राय मावबादाया जाय दिनैहाय 30 जुलाइ मोनफैबाय। दा बे दिनैहाय क्लसिं सेरेमनि। दा बेवहाय जोंना गिबियाव आलासि महरै जोङो हांख्रायनानै लाबोदों क'क्राझार डिस्ट्रिक्ट बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारिजों लोगोसे बर' समाज आफादनि प्राइमारि लेभेलनि मानिजाथाव मानगोनां बिरेश चन्द्र ब्रह्म बिथाङाबो नुजाथिनो हादों मेलाव आरो लोगोसे जोंनि नैबे टिपकाय हायार सेकेन्डारि स्कुलनिनो मानिजाथाव मानगोनां भाइस प्रिन्सिपाल हिडिम्बा ब्रह्म बिथांजों लोगोसे टिपकाय हायार सेकेन्डारि स्कुलनिनो एसिस्टेन्ट टिचारजों लोगोसे टिचार स्टाफफोर आरो लोगोसे नुजाथिनो हानाय बे ओनसोलनि मान्य मानगोनां गेदेमाफोर दा जोंनि बे मेलाव फैनानै मेलखौ जोंनि बे सार्टिफिकेट डिस्ट्रिबिउसन होनाय समाव बिथांमोना बाहागो लानानै समाय होफैदों। बिनि थाखाय आं बिथांमोनखौ गिबियावनो साबायखर बावग्रोबाय। दा जोङो बे हाबाफारिया 15 साननि मोनसे सामार वार्कशप बियो 15 डेजनि थाखाय। दा बेयाव जोङो दिनैहाय जोबोद खस्थ'नि गेजेरजोंबाबो जों दिनै बेखौ साक्सेस खालामबाय। दा बिनि गेजेराव जे आसाम सरकार हारि बिफाना जे जोंनो बेवहाय मोनसे मावबादा खुंनो खाबु हरदों। दा गिबियाव जों आसाम सरकार हारिमु बिफानखौ जोङो गिबियाव जोङो साबायखर बावग्रोनांगोन। मानो होनना बुङोबा जोंनि बर' जाथिनि जे बड' फक डान्सनि माखासे जे मोसानाय बे मोसानाय आयदाफोरखौ जों जाहाथे क्लास 6 निफ्राय क्लास 12 सिम जे जों गथ'फोरखौ मोजां फोरोंनानै दा दिनैहाय जोबथि समाव गासिखौबो जों साक्सेस खालामनो हाबाय। गिबियाव बेखौ बयनिसिमबो आं गिबियाव गोजोननाय जासिहरग्रोबाय। दा इयुनावबो बेबायदिनो आसाम सरकार हारिमु बिफाना बेबायदिनो बोसोरे माने जुलाइ मासे जुलाइनि 15 तारिखनिफ्राय जुलाइ 30 सिमहालागै बिथांमोना बे मावबादाखौ फ्रि अफ कस्ट हिसाबै बोसोरफ्रोमबो हरनाय जायो। दा बेखायनो आं खावलायो गुबुन बोसोरावबो बेबायदिनो जाहाथे गुबुन स्कुलजों लोगोसे नैबे जोंनि टिपकाय हायार सेकेन्डारि स्कुलनि स्टुडेन्ट आरो गुबुन जायगानि स्टुडेन्टफ्राबो जाहाथे बेफोरबायदि फ्रि अफ कस्ट 15 डेजनि थाखाय जे गभर्नमेन्ट वार्कशप सामार वार्कशप हरनाय बेफोरबायदि हरनाय माखासे खामानिफ्राव जाहाथे बयबो बाहागो लालायनानै जोंनि बर' जातिनि माखासे जे मोसानाय बेफोरखौ जाहाथे बयबो सोलोंनानै रोंनानै जोंनि हारिनि जातिनि समाजनि मान मर्यादाखौ लाखिनो हायो आं बेखौ खावलायबाय। बे सामार वार्कशपखौ सोरनि बानजायनायाव खुंनाय जादों? बे सामार वार्कशप बानजायनाया जाहैबाय जों बादारि कालचारेल ग्रुप मंगलाजरा बेनिफ्राय जों बेखौहाय बानजायनाय जादोंमोन। कालचारेल एफेयार्सनि बानजायनायाव 15 साननि थाखाय जे हारिमु मावबादा बे हारिमु मावबादा फोरोंथाइ बेखौ जोंनि टिपकाय हायार सेकेन्डारि स्कुलनि बे लांगोनायाव थांनाय 15 साननि सिगां 15 जुलाइनिफ्राय फोरोंथाइ होबाय थादों आरो बे फोरोंथाइ होनाया दिनै फैनानै 15 साननि उनाव दिनै जोबथा बुब्लियाव सफैबाय आरो बे जोबथा बुब्लियाव आं बाहागो लाफैनो मोननानै गावखौनो खुब गोजोननाय मोनदों आरो नुदों जे जोंनि फरायसाफ्रा 15 साननि गेजेरावनो ओरैबायदि फोरोंथाइ ओरैबायदि सोलोंथाइखौ मोननो हाबाय बियो थारैनो बाख्नायनो गोनां बाथ्रा जेराव बेयाव
गोजौ थाखोनि सोलोंथाइ मोननाय जे मास्टार ट्रेनार हिसाबै बिथांमोनहा बेयाव फैनानै फोरोंथाइ होबोबाय थादों। बे हिसाबै जोंनि सोलोंसा बिथांमोनहा मोजाङैनो सोलोंनो हानायखौ आं नुदों। आरो बे फरजायै थांबाय थायोबा जोंनि पर्बजरा ओनसोलाव हारिमुवा अराय गेवलांसारबाय थागोन आरो अराय दावगालांनो हागोन, जों बेखौ आसा फारिदों। बे आसा फारिनायखौ दिनै आङो गोरबोनिफ्राय जोंनि पर्बजरा ओनसोलनि जायफोर दैदेनगिरि मानगोनां गसाइखुंगुर ब्रह्म बिथां आरो बेजों लोगोसे मंगलाजरा बादारि कालचारेल ग्रुपनि मानगोनां नेहाथारि अमिय कुमार ब्रह्म बिथांमोननि नाजानायाव दिनै जोंनि हारिमुवा अराय गोजोरै थांनानै दङ आरो आवगायलांबाय थानो हागोनखौ जों नुहुरदों। जेराव बे हारिमु मावबादाखौ लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि लाइमोनफोरा बे थांनाय गरम बन्द, 1 दान गरम बन्दनि दिनाव जाहाथे गाज्रि साननाय, गाज्रि माबायावहाय गाज्रि परिबेसाव माने गोदोनानै थाया, गाज्रि थासारिजों नांथाबनानै थाया, गाज्रि थासारियाव गबबनानै थाया, बेफोरखौ नोजोर होनानै जोंनि हारिमु मावबादायाव सोलोंनो फैयोब्ला सोलोंथाइजों लोगोसे गावनि स्किलखौ दिन्थिनो हानायजों लोगोसे गोजौ थाखोनि हाबाफारिफोराव बाहागो लानो हानायजों लोगोसे गावखौ सिनायथि होनो हानायनि मोनसे हाबाफारि होननानै जोङो बेयाव बाहागो लानो हादों। आरो जोङो बेखौ जोंनि दैदेनगिरिफोरा जाहाथे जोंनि लाइमोनफोरा हारिमुनि गेजेरजों गावखौ सिनायथि होनो हागोन, बे थांखिजों नैबे हारिमु मावबादाखौ मोनफ्रोमबो LAC आव खुंनायखौ जों नुबोबाय थादों। थिग बेबायदिनो जोंनि पर्बजरा LAC नि सिङावबो जोङो 15 साननि थाखाय जोंनो हारिमु मावबादा फोरोंथाइ बादा खुंफुंनाया दिनै जाफुंसार जानो हानायखौ जों नुदों। आरो बेनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरा फैबाय थानाय समाव बायदि निसा जानाय, बायदि गाज्रि थासारियाव गफबनानै थानाय, बेफोरखौ नागारनानै हारिमुजोंनो जा, सोलोंथाइ बिथिंजोंनो जा, गेलेनाय बिथिंजोंनो जा, बायदि बिथिंखौ नोजोर होनानै बायदि बिथिङाव बाहागो लानानै जोङो दावगालांबाय थानो हागोन। सोलोंथाइयाव जेरै जोङो दावगालांनो हानांगौ, थिग बेबायदिनो सोलोंथाइनि अनगायैबो सोलोंथाइनि जे एक्सट्रा कारिकुलाम एक्टिभिटिस, बैफोर आयदाफारिफोरखौबो जोङो समान समान लांफानानै दावगानो हायोब्ला जोंनि हारिमु जों लाखिनायजों लोगोसे जोंनि हारिया अराय गोजोरै थांना थाबाय थागोन, जों बेखौ नुहुरदों। दा बे हाबाफारियाव जोंनि दैदेनगिरि पर्बजरानि मानगोनां गसाइखुंगुर ब्रह्म बिथाङा दुलाराय बर' हारिमु आफादनिबो अर्गानाइजिं सेक्रेटारि आरो लोगोसे पर्बजरा ओनसोलनि मंगलाजरा बादारि कालचारेल ग्रुपनि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारि अमिय कुमार ब्रह्म बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय। आरो जोंनि सोलोंसा बिथांमोनहा इयुनाव गोजौ थाखोनि सोलोंथाइ मोननानै सासे हारिमुनि गेजेरजों मानसि जाहैनो हागोन, आं बेखौ आसा खालामनाय जाबाय। गोजोन्थों।